आङो जोबोद गोसो गोरबोजों रंजाखांनाय मोनदों जे रोमै रोमै बेसेबा गोबाव समनिफ्राय बर' माहारिनि जि मोनसे साननाय बड'फा उपेन्द्रनाथ जी ब्रह्मनि जि साननाय बियो मोगथाङाव महर मोननो थांगासिनो दङ आरो जोङो मोनसे समाव गोबाङानो निराशा जादोंमोन जे बड'लेण्डनि सिमाया मालाबाबो अरनाय नङा मालाबाबो बारायनाय नङा। दा बेखौनो लानानै गोबां समाव गोबां सुबुंफोरा बायदिसिना खोथा बुंनायखौ जागायदोंमोन। नाथाय जोङो सागानगिरि हिसाबै भारत सरकार आरो आसाम सरकारनि खाथियाव जोङो अरायसम फोथायनाय लाखिदोंमोन आरो बिनि थाखायनो आं दिनै भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथां, हम मिनिस्टार अमित शाह बिथां, आसामनि चिफ मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावो। बर'नि रोजा रोजा मुंख्लंफोरनि जिउ आरो थैनि बेसेनखौ जोङो मोननो थांगासिनो दङ आरो दिनै चिफ मिनिस्टार बिथाङा जिखिनि गामि फोसावबाय बेनि उनाव आरोबाव रोजा रोजा गामि दङ जिफोर लासैनो बड'लेण्डआव हाबगोन आरो बिनि उनाव बड'लेण्डनि सिमाया जोंहा सानजा फारसे जोङो अरगोन आरो गहपुर ओनसोलनिफ्राय 500निख्रुइ बांसिन सुबुङा बड'लेण्ड सोमावसारनायाव जिउ गारनो गोनां जादोंमोन। दिनै बिथांमोना मोनसे थार बिजिरनाय मोननो थांगासिनो दङ आरो बिनिख्रुइ गोग्गाथावना आरो रंजाथावना बाथ्रा जेबो जानो हाया। बेनिखायनो जाय बिथांमोना गोदो गोदायनिफ्राय बड'लेण्ड सोमावसारनायाव बिबान लाबोबाय, एबसुनि NDPनि BLTनि बयखौबो आं साबायखर बावो। बर' रायजो राजाफोरखौ साबायखर बावो। बर' थुनलाइ आफादजोंनो लाफानानै गासैबो बर'नि माहारि आफादफोर जायफोर धैर्य सहकारे बे सोमावसारनायाव बाहागो लाबोदों बयखौबो आं साबायखर बावो। बर' फिसाफोरनिसिम आं साबायखर बावो आरो बिसेसके मुंख्लं नखरफोर जायफ्रानोखि सोमावसारनायनि मुङाव जथेस्थ' खस्थ' मोननांदों बिथांमोननिसिमबो आङो गोसो गोरबोनि गोथौ दुखु मोननाय आरो बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ आं बावहरो। बर' हारिनि गेरेमसा बर' हारि दानायनि जि एजेन्डा बियो सोलिगासिनो दङ। दा नैबे समाव बेनिखायनो रावबो हताश जानो नाङा, नार्भास जानो नाङा आरो गोसोखौ हमथानांगोन आरो एनि जायखिजाया समावनो एना एनि साननायफोरखौ बन्द' खालामनांगौ। राजखान्थिखौ खालामनो जोंहा गोबां सम दङ, नाथाय हारि दानायनि हाबाफारिखौ जों जागायनांगोन। मुलुगनि मानसिफ्रा जोबोद दावगालांबाय, जोङो नैबे समाव हारिनि थाखाय जों खौसे गसंनांगोन। जिखिनि दायो साफा सानै सेंग्राफ्रा आरो सिलाय लानो ओंखारो, मानो लांखारो, बेफोर जोंनि थासारिखौ गाज्रि खालामगोन। साब्रै सेंग्राया सिलाय लागोन, नाथाय बिनि थाखाय जोंनि समाजा खस्थ' मोननांगोन, जों गोदो गोदायनिफ्राय नुबोदों। दा नंखायनो नैबे समा दाफामफिननायनि समान, जौगानायनि सम, गुबुन गुबुन बिथिङाव माहारिखौ जौगाहोनायनि सम। दा बेवहाय जाहाथे जोङो बयबो मेलेमखौ बाहायलायनानै जोङो नाङोबा एना एनिफोरखौ गारनानै बर' हारिखौ बुहुमाव रावबो हमथानो हाया। बर' हारिया जे बुहुमाव गेरेमसा हारि जागोन बेयो रोखा। दा नंखायनो सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफोरनि बिथांमोननि जि सेक्रिफाइस, बिथांमोननि जि सोमावसारनाय, बिथांमोननि जि गोबाव सम हार्डवार्क बियो दिनै फिथाइ थायबाय। बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिम रंजानायखौ फोरमायहरदों आरो लोगोसे आसामनि गिबि चिफ मिनिस्टार आरो गासैबो मिनिस्टारफोरनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावदों। जोंनि मन्त्रि इउ ब्रह्म, जोंनि MP रोंगोरा नार्जारि, जोंनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी, गासैनिसिमबो आङो साबायखर बावदों। एबसुनि आफादगिरि आथिखालनि दिपेन बर', नेहाथारि खनिन बसुमतारी आरो बिथांमोना जोबोद धैर्य हमनानै सरकारजों रायलायै बेफोर दफाफोरखौ मोनसे मोनसे सुफुंगासिनो दङ। दा बेनि थाखायबो आं बिथांमोननिसिमबो साबायखर बावो। 100 गाबोन होग्रोगोन, बिनि उनाव स्क्रुटिनि जाबाय थादों, जेलानो स्क्रुटिनि जागोन जोङो बेखौ होलांबाय थागोन। खारन जिखिनि मार्टियार दङ बयबो बिथांमोना जे अनसुंथाइ बेखौ मोननांगोन। दा बिनि थाखायनो बयनिसिमबो जोङो नाजागासिनो दङ आरो जोंनि आखायाव माखासे फान्डबो दङ, नाथाय मोनसे सिस्टेमजों खालामलांगासिनो दङ। दा बे सिस्टेमजों खालामनानै जोङो बेखौ मोनसेनि उनाव मोनसे लासैनो होनानै फिनिश खालामगोन। बिटिआर गोरोबथाखौ जोङो बारा बेबायदि पाब्लिक मिटिं खालामनानै खुंनो सानाखै, खारन फैगोन मासाव जोंनियाव जोंनि नखर मन्थ्रि फैनायनि खोथा दङ। बेनिखायनो बेवहाय जोङो आरोबाव मोजाङै प्रग्राम खुंगोन। गाबोननि सानखौ जोङो गोजोननि सान हिसाबै फोसावदों, पिस डे। ओंखायनो मोनफ्रोमबो साब डिभिजनाव 1000 सुबुङा बाइक रेलि खालामगोन, ब्लाड डनेसन केम्प खालामगोन आरो जोङो बयबो मोनाबिलियाव एबसुनि जि एकर्ड सेलिब्रेसन बेवहाय जों बाहागो लागोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन।
बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एएसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन